टेनाव फरायदोंमोन दा मा खालायनो उपाय गैलिया न' बांबो बायजोबलांबाय लेखाफोराबो सिजोबलांबाय गाननाय जोमनाय गैलिया मा खालायनानै राहा होबावगोन आङो जेबो मोनसे उपायानो गैलिया मा खालायनानै राहा होबावगोन आङो आंनिनो फिसौखौ आङो मा राहा होबावगोन आंनि फिसौखौ आङो एसेबां बिमा बिफाया हाजिरा बोनानै खस्थ' बायदिसिना मावनानै फरायहोदोंमोन आंबो जेबो मोनसे राहा गैलिया न' बांबो बायजोबलांबाय लेखा होरि गैलिया सिजोमजोबनानै जेबो मोनसे नुनो गैनाय जालिया लेखायाबो मा खालायनानै राहा होबावगोन आंबो बेसेबां फिसौनि थाखाय दुखु जादों जोंफोर गैयि मानसिया बोरै फरायहोगोन बोरै राहा मोनगोन जों फिसौफोरखौबो बेसेबां साननानै जोङो बिबैफोराबो दुखु जादों बिमा बिफाफोराथ' जेबो मोनसे गैजा रोंखाया हाजिरा हुजिरा बोना जानाय मानसि जेरावबो जेबो उपाय गैयिलाय आं फिसौखौ बेसेबां दुखु जानानै आङो राहाखौ सानदों आङो आरो न' बां बायफ्लेनानै जेबो मोनसे गैयियाव जेबो गैला सिलिंखार जाजोब्बाय थिंफोराबो बुखारजोबनानै जों बिबै फिसौ नागिरबाय बिमा बिफाया हाबा दं हाबायाव थांना थाहैबाय जों फिसौखौ लानानै बा फिसाज्लाखौ लानानै आङो थिंखौ नागिर गंसे गंनै मोनबाय बेखौ लानानै दा मा राहा खालायगोन औवासो दाननो फैसा दङ ना मासो दं औवा दाननोबो फैसा गैया मा खालायगोन उपाय गैया जों दा हाजिरा हुजिरा बोना जानाय मानसि नालाय फिसौफोरखौबो जों मा बुंनो सानो दैदेनगिरिफोरखौ लिडारफोराबो एसे अननानै हेफाजाब होफैनायबा एसे मोजां मोनगौमोन मोजाङै जाबखा सान्दुंबो गैया दा